खुलुमबाय लोगोफोर नै आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेयो जाबाय आसाम टेटआव थानाय दानि आसाम टेटआव थानाय आपार प्राइमारि सेक्सननि समर ब्रह्म चौधुरी प्रसेनजित ब्रह्म आरो कमल कुमार ब्रह्म सार बिथांमोननिखौ आं लानानै फैग्रोदों नोंथांमोननि सिगाङाव दा अखाबो हादों माबायदि खोनायो एसे गाज्रि खोनानो हागौ भइसफोरखौ साउन्डफोरखौहाय थेवबो आङो लानानै फैयो समनि आंखालाव दा बे हिसाबै आं नोंथांमोनखौ आंनि चेनेल बयखौबो फिन खेबसे बरायफिननानै लाग्रोबाय आरो जायफोरा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामना होदो आरो बेजों लोगोसे आंनि भिडिअआ मा जादों माबायदि जादों मोजां जादों एबा गाज्रि जादों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय अब्ला जागायनोसै जोंहा आसाम टेट 2021 हिसाबै दङ समर ब्रह्म चौधुरी प्रसेनजित ब्रह्म आरो कमल कुमार ब्रह्म नङा होमबा आं बिथांमोननि जिउ खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय अब्ला जागायनोसै नङा होमबा समर ब्रह्म चौधुरी नङा होमबा जोनोम नङा होमबा जोनोम 1932 मायथाइ क'क्राझार जिल्लानि फाथाखादा गामियाव थामहिनबा समर ब्रह्म चौधुरीया बबे गामियाव जोनोम मोन्दों होनोब्ला क'क्राझार जिल्लानि फाथाखादा गामियाव आरो बियो 1932 मायथाइयाव आरो बे फाथाखादा गामिया बहा दं आन्दायना लोगोफोर बे बावरागुरिनि साहा थायो थामहिनबा दतमाबो खाथि जायो एसे ओरैहाय कसुगाव खाथि जायो आन्दायना लोगोफोर आरो बियो जाबाय जोंना मानगोनां हायेननि सुफिन प्रमद चन्द्र ब्रह्म सार बर'नि रमान्टिक देरसिन खन्थाइगिरि ईशान चन्द्र मुसाहारि सार बर'नि जंखायलु खन्थाइ लिरगिरि काली कुमार ब्रह्म सारनि बिसिनि जोनोम गामि खाथि खाथि जाजोबो गोसोआव लाबानो जाबाय बे जिनिसा दै खाथि खाथि जाजोबो बे जिनिसा अब्ला नैबे दाना बिमा बिफाया सोर नायनोसै दाना मालसिं ब्रह्म चौधुरी आरो सोरगोस्रि ब्रह्म चौधुरी थामहिनबा समर ब्रह्म चौधुरीनि बिफानि मुङा मालसिं ब्रह्म चौधुरी आरो बिमानि मुङा सोरगोस्रि ब्रह्म चौधुरी गोसोआव ला लोगोफोर भेरि भेरि इम्पर्टेन्ट दाना जुलि मन्त्रि रुपनाथ ब्रह्मनि फिसाजो सयन्दा रानी ब्रह्म थामहिनबा जोंना समर ब्रह्म चौधुरीया सोरखौ हाबा खालामदों होनोब्ला मन्त्रि रुपनाथ ब्रह्मनि फिसाजोमोननो बे जाबाय सयन्दा रानी ब्रह्म गोसोआव लाबानो जाबाय बेखौ हाबा खालामदोंमोन मावनाय हाबा बिथांनि गिबि खन्थाइ सिजौ गेरेमसा अखाफोर लाइसियाव नुजादोंमोन दा समर ब्रह्म चौधुरीनि गिबि खन्थाइया मा होनोब्ला सिजौ गेरेमसा अब्ला बिथाङा कटन कलेजाव फरायनाय सासे स्टुडेन्टमोन गोसोआव ला सासे कटन कलेजाव फरायनाय सासे स्टुडेन्टमोन 1954 आरो 55 मायथाइयाव बे अखाफोर लाइसिया नुजादोंमोन कटन कलेजनि बर' फरायसाफोरनि आखायावहाय थामहिनबा बर' स्टुडेन्ट लिटारेरि मोनसे कमिटि दंमोन बेनि आखायाव नुजादोंमोन बेयो कटन इउनिभारसिटिनि मोनसे मेगाजिन नङा बेयो बे कटन इउनिभारसिटियाव फरायनाय बर' फरायसाफोरनिसो मोनसे मेगाजिनमोन गोसोआव लाबानो जाबाय बेयावनो आरो लोगोसे जोंनि प्रसेनजित ब्रह्म सारनि आं थैया खन्थाइयाबो नुजादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बे सिजौ गेरेमसायावहाय आरो जोंना दा नैबे सिलेबासाव दं मनरन्जन लाहारिनि बिथांनि मंगलियाननि गोगो थैनाय रायथाइयाबो बावनो नुजादोंमोन आरो नैबे प्रसेनजित ब्रह्मनि आं थैया बेबो बावनो नुजादोंमोन अखाफोर लाइसियाव गोसोआव लाबानो जाबाय भेरि भेरि इम्पर्टेन्ट लोगोफोर दाना नै लाइसि बैराथि लाइसि 1970 आरो बारदै सिख्ला 1971 बेखौ जों ओरैबायदि गोसोआव ला जे बैराथि लाइसिखौ सोर सुजुआमोन होनोब्ला जोङो गोसोआव लाबानो जाबाय समर ब्रह्म चौधुरीया सुजुदोंमोन 1970 मायथाइयाव आरो बारदै सिख्लाखौ सोङोब्ला 1971 मायथाइयाव समर ब्रह्म चौधुरी बिथाङानो सुजुदोंमोन बेनि उनावहाय नैबाव दङ रादाबा मोननै दं दै लोगोफोर मोनसेया रादाब मोनसेबो रादाब मोननैबो रादाब अब्ला बे रादाबा मा जालायखो नङा होमबा जेबो आन्दायना लोगोफोर रादाबा नैबे 1958 मायथाइयाव ओंखारनाया खन्थाइ बिजाब बे खन्थाइयाव गासै 11था खन्थाइफोर दंमोन दै गोसोआव लाबानो जाबाय बे रादाबावहाय 11था खन्थाइफोर दंमोन आरो नैबे रादाब 1980 बे सानस्नि आरो खौरां बिलाइ बे जाबाय 7 देसारि खौरां बिलाइ सिगां समावहाय बे रादाबा बिथांनि 15 दिनारि रादाबसोमोन 15 दिनजोंहाय खेबसे दिहुननाय मोनसे खौरां बिलाइनि रादाबमोन आरो उनावहाय बेखौनो बियो सोलायनानै सानस्नियारि खालामलांदों आरो बेयावहाय गासै 77था बिसानथ'फोर दंमोन जायगा 77था बिथाङा बिसानफोर दिहुनलांदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बे गोसोआव लाबानो जाबाय भेरि भेरि इम्पर्टेन्ट आरो बिथाङा बे रादाबखौ नैबे सानस्नियारि रादाबखौ दिहुनदोंमोन अब्ला बिथाङा गावनो क'क्राझारावहाय मोनसे प्रिन्टिं प्रेस मेसिन बायनानै गावनिनो अरिजिनाल पार्सनेल प्रिन्टिं प्रेस मेसिन बायनानै बिथाङा बेफोरखौ सुजुदोंमोन आरो बे सुजुनायाव जेब्ला सानसेखालि मोनसे समावहाय बे रादाबनि गाहाय सुजुगिरिया जेब्ला गाव गुबुन जायगायावहाय रेडिअ सेन्टारावहाय साख्रि मावहैयो अब्ला बिथाङा बै रादाबावहाय समर ब्रह्म चौधुरीया गावनो दानसे
माने मास मोनसे बै रादाबनि गाहाय सुजुगिरि बिबानखौ लादोंमोन अब्ला बिथाङा सासे एमपि एबा एमएलए जादोंमोन जानो हागौ गोसोआव लाबानो जाबाय राजखान्थियारि महरै दं बिथाङा लकसभानि एमपि जादोंमोन बिथाङा लकसभानि एमपिल' जायाखै आसाम एसेम्ब्लिनि एमएलए आरो मन्थ्रिबो जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय दै बेखौहाय बिथाङा एमपि जानायजों लोगोसे एमएलए आरो मन्थ्रिबो जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बे प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसामावहाय जोंनि आसामाव थानाय गुबुन गुबुन जनजातिफोरखौ जों खौसे खालामनानै मोनसे गोख्रों समाज दानायनि लामा लादोंमोन बे उनावहाय मा जादों राजखान्थि हान्जायाव सोलायलांदोंमोन जादों राजखान्थियाव सोलायलांब्लाबो बा पिटिसिब्लाबो बेवहाय गुबैयै बर'फोरानो मैखोम बाहागो लादोंमोन बेवहाय समर ब्रह्म चौधुरियाबो लोगो आफादगिरि जादोंमोन थामहिनबा भाइस प्रेसिडेन्ट जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो बिथांखौ जोङो सम होननानैबो मिथिनो मोननाय जायो दै सम होननानैबो मिथिनाय जायो गोसोआव लाबानो जाबाय बिथांनि गुबुन मुंखौ जोङो सम होननानैबो मिथिनो मोननाय जायो बेयाव दङ दाना खन्थाइनि गाहाय आखु जाबाय सनास्रि गोसोआव लाबानो जाबाय जानो हागौ बिथांनि नैबे हिन्जाव सन्ध्यारानी ब्रह्म बेखौनो बिथाङा सनास्रि होनानै खन्थाइ लिरबाय थादों जानांगौ मोनसे सन्देह खालामथावो आरो बेबायदि थामहिनबा जों बांसिन बिथांनि खन्थाइयावहाय जों सनास्रि मुंखौ खोनानो मोननाय जायो बिथांनि खन्थाइनि गाहाय आखुआ ओंखायनो सनास्रि गोसोआव लाबानो जाबाय भेरि इम्परटेन्ट दाना नैबे थैनायाव दं गावनि न'आवनो फिसाज्लाजों लोगोसे सिनाय मोनै सुबुंजों गावथारजायो 1991 मायथाइयाव थामहिनबा बिथाङा दिल्लीनिफ्राय फैनानै न'आवहाय फैदानल'मोन साननै ना सानथामनि गेजेरावनो बिथांखौ सोरबा सिनाय मोनै न'आव सुबुङा गावनि नैथि फिसाज्लाजों लोगोसे गावथारनानै गालाङो नैथि फिसाज्लानि मुङा थैफानाया जाबाय इरागदावमोन गोसोआव लाबानो जायो लोगोफोर आं बावलांखासै अब्ला जों बाव गोसोआव लानांगौआ दङ मा दं समर ब्रह्म चौधुरिनि जोनोम गामि गोसोआव लाबानो जाबाय जोनोम मायथाइ गोसोआव लाबानो जाबाय बेनि उनावहाय बिथांनि गिबि खन्थाइ जिउ गेरेमसा बियो बहा ओंखारदोंमोन अखाफोर लाइसियावहाय आरो बे अखाफोर लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन 1954 आरो 55 मायथाइयाव लोगोफोर गोसोआव लाबानो जाबाय आरो बेखौ सोर दिहुनदोंमोन कटन कलेजाव फरायनाय बर' फरायसाफ्रा खौसे जानानै दिहुनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय दै आरो लाइसि होनोब्ला बैराथि 1970 आरो 71 मायथाइयाव ओंखारनाय बारदै सिख्ला बे मोननैयानो भेरि इम्परटेन्ट आरो नैबे मोनसेया रादाब खन्थाइ बिजाब बेयाव गासै 11था खन्थाइ दं बेफोरनो जों गोसोआव लानांगौ आरो मा दा नोंथांमोना बुजिदों जानांगौ माबायदि बुजिदों कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर प्रसेनजित ब्रह्म गोसोआव लाबानो जाबाय बे प्रसेनजित ब्रह्मआ समर ब्रह्म चौधुरि मोनसे समरा समरिमोन गोसोआव लाबानो जाबाय दै बिसोरो समरा समरि बनायदो रुपनाथ ब्रह्मनि फिसाज्लामोन प्रसेनजित ब्रह्मआ सोरमोननो रुपनाथ ब्रह्मनि फिसाज्लामोन आरो बिनि जोनोमा 1927 मायथाइयावमोन 1927 मायथाइयावमोन आरो बे रुपनाथ ब्रह्मनि ब्रैथि फिसाज्लामोन गोसोआव लाबानो जाबाय बे जिनिसा भेरि इम्परटेन्टआ रुपनाथ ब्रह्मनि फिसाज्लामोन आरो बियो ब्रैथि फिसाज्लामोन 1927 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन गोसोआव लाबानो जाबाय दे दाना बिथांनि गुबुन मुङा जाबाय माने प्रजि होननानैबो मिथिनाय जायोमोन दै प्रसेनजित ब्रह्मखौ जोङो प्रजि होननानै मिथिनो मोननाय जायोमोन आरो नैबाव दङ बिथाङा खन्थाइगिरि रायथाइगिरि आरो सुंद' सल' लिरगिरिमोनबो गोसोआव लाबानो जायो बिथाङा मामोननो खन्थाइगिरि रायथाइगिरि आरो सुंद' सल'गिरि लोगोसे राजखान्थिगिरिमोनबो गोसोआव लाबानो जाबाय बिथांखौहाय राजखान्थिगिरिमोनबो बिथाङा राजखान्थियारियाव जाफुंसार जानो हायाखै थेवब्लाबो बिथाङा बर'फोरखौ खौसे खालामनायावहाय गोसो होदोंमोन जाहैदों गोसोआव लाबानो जाबाय 1952 मायथाइयाव दानाय बर'नि अनसाय आफादनि गाहाय नेहाथारिमोननो जोंनि बर'नि बै हारिमुनि बिथिङाव जोङो खौसे खालामनो थाखाय जोङो नीलेश्वर ब्रह्ममोनना जेरै सिगांसिन गानखौ रेकर्डिं बानायग्रोदों नङा होमबा मेथाइखौ रेकर्डिं बानायग्रोदों बिथांमोननि नाजानायावनो बानायमोनदों बिथाङाबो 1952आव बर'नि अनसाय आफादखौ दायो जेब्ला बिथाङा नेहाथारिमोन जाहैदों बिथाङा नेहाथारिमोन आरो आफादगिरिया सभा ब्रह्ममोन गोसोआव लाबानो जाबाय बर' अनसाय आफादनि गाहाय नेहाथारिया प्रसेनजित ब्रह्ममोन आरो आफादगिरिया सभा ब्रह्ममोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दाना नै गोसोआव लानांगौआ बेनो आं थैया बिथांनि रायथाइ खन्थाइ सल'फोरखौ सुजुनानै दिहुननाय गांसे बिजाबमोन जाहैबाय आरो बेखौ बिथांनि थैखांनायनि उनावसो सुजुनानै दिहुनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय दाना गिबि लिरबिदां आं दहायनो होनबोखादों नामा समर ब्रह्म चौधुरियावनो बिथांनि गिबि लिरबिदाङा मामोन आं थैया गोसोआव लाबानो जाबाय आं थैया दोंसे खन्थाइमोन आरो बे अखाफोर लाइसियाव नुजादोंमोन आं खाबाय अखाफोर लाइसिया माब्ला नुजायोमोन नङा होमबा 1954 आरो 55 मायथाइनि गेजेरावहाय कटन कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोरा जुथायै ज' जानानै बेखौ सुजुदोंमोन नङा होमबा गोसोआव लाबानो जाबाय बिथाङा माब्ला थैयामोन रुंसारि जानाया 1991 मायथाइनि 21 मे खालाराव रुंसारि जायो
नैबे जिनिसा 1991 मायथाइनि 21 मेयाव रुंसारि जायो। थामहिनबा बिथाङा सासे जोबोद जौ फाग्लामोन, नङा होमबा? जौ फाग्लामोन, जायनि थाखाय बिथाङा बिदिनो माबा मोनसे जानानै हयथ' लोमजाबाय साजाबाय जानानै थैदों जानांगौ, जिनिसा गोसोआव लाबानो जाबाय। आरो जोंहा मोनसे खोथाखौ मिथिनांगौआ बेनो जे बिथाङा गोबां नाजादोंब्लाबो बिथाङा मेट्रिकखौ पास खालामनो हायाखैमोन। जाहोना जाबाय माने गुबुन साबजेक्टआव एक्सपार्टआबो बिथाङा मेथ्सआवहाय ओरैबायदि रोंथारामोन जायनि थाखाय बिथाङा मेट्रिकखौ पास जानो हायाखैमोन। नाथाय फरायनाया टिपकाय, धुबुरी, गुवाहाटी बा कलकाता बेयाव गोबां थाङै फरायहैदोंमोन। नाथाय बिथाङा सानखान्थि बा मेथ्स रोङैनि थाखाय बिथाङा मेट्रिकखौ पास जानो हायाखैमोन होननानै जों खौरांफोराव मोननो हायो। गोसोआव लाबानो जाबाय। रायथाइ, बिथांनि रायथाइफ्रा मा मानो? जों बावलांनाय सासे जोहोलाव बा जों बावनानै थानाय सासे जोहोलाव होननानै मिथिनो मोननाय जायो। दा बबे मोनसेया सैथो आं बेखौ बुंनो हाया। दा आं बबेबा मोन्दों जों बावलांनाय सासे जोहोलाव, आरो बबेबा मोन्दों जों बावनानै थानाय सासे जोहोलाव। गोसोआव लाबानो जाबाय। बे मोनसेयानो दै, मोननैजों मोनसे बेबायदि मोनदों आङो। दा बबे मोनसेया सैथो? आरो बेयावहाय सोरखौ होननानै बुंदों? गुबैयै सोमदोन जोहोलावखौ बुंदोंमोन। जोंनावहाय सोमदोन दङमोन। बे सोमदोनखौहाय लानानै बिथाङा गांसे रायथाइ लिरदोंमोन। ओरैबायदि रायथाइ, खोमोन गसंखांलायनाय। नोंथांमोना माब्लाबा मोनोब्ला नायनानै फरायबानो जाबाय। आरो सोरबा नांगौब्ला आंनाव बिहर, आं नोंनो बेखौ हरनो हागोन। आरो नैबे फोलाया सिखमाया, बेबो रायथाइमोन दै, गोसोआव लाबानो जाबाय। बेबो रायथाइमोन। अब्ला जों मोनखो रायथाइखौहाय मोननै मोनबाय रायथाइखौ, नङा होमबा? खन्थाइ, अरं नों जोंखौ गोबादो, बारहुंखा, आं थैया, बिमा आइ, जिब्लाथारनि अन्थाइ। अब्ला दा नोंथांमोना नायदो, नैबे अरं नों जोंखौ गोबादो, बारहुंखा, आं थैया, बिमा आइ, जिब्लाथारनि अन्थाइ। बेयाव गासै मोनद' खन्थाइफोर दं। बे मोनद' खन्थाइफ्रा ओरैबायदि बिथाङा मानसिखौ नायोब्ला मेट्रिक पास जायाखै, नङा होमबा? सैथो। नाथाय नैबे मोनद' खन्थाइफोरखौ नायोब्ला ओरैबायदि खन्थाइ खोमोन गसंखांलायनाय, नोंथांमोनहा माने हाब ओरैबायदि मानसि होननानै सानगोन आरो। दा नैबे बारहुंखायाव गासै 101था सिरि दं, खन्थाइनि सिरि दं। गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय। आरो आं थैयावहाय 123था खन्थाइ सिरि दं। गोसोआव लाबानो जाबाय। बे भेरि इम्परटेन्ट, गोसोआव लाबाय। आरो नैबे जिब्लाथारनि अन्थाइयाव गासै 10थाल' सिरि दङ। आरो नैबे 10थाल' सिरिया ओरैबायदि जादों, जिब्लाथारनि अन्थाइया 8 बोसोरनि सिगां जोंनि मानगोनां बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारा जेब्ला मोनसे खन्थाइ लिरदोंमोन बिथाङा बर' थुनलाइ आफादनि गांसे मेगाजिनावहाय, ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारा। आरो बेखौ सोरखौ थांखिना लिरदोंमोन? नैबे प्रसेनजित ब्रह्म सारखौ थांखिना लिरदोंमोन। प्रसेनजित ब्रह्म थांखिनायाव ओरैबायदि थांखिना लिरदों बे प्रसेनजित ब्रह्मआ जेब्लाबो बिथांनो फिननाय होनांगौ, बेबायदि आरोमा। बे फिननाय होनायाव बिथाङा बे फिननाय होनो समावनो लिरनोथ' सोलाबा, ओरैबायदि लिरग्रा नंखायामोन मानसिया। माने मानसिफोर थिनबासो खेव थिनबासो बा बांसिन लिरग्रामोन। आरो जा लिरो बिथांनि लिरनायाव ओरैबायदि बान गोनांमोन, बेखौ दाननो हाखायामोन आरो ओरैबायदि। बिथाङा उनाव ओरैबायदि जानला मोनला हेन्डराइटिंआव बिसिनायाव थानाय लोमजानाय देहाखौ लानानै बिथाङा जिब्लाथारनि अन्थाइखौहाय लिरनानै गालांदों। आरो बेबो 10 लाइनल', ओरैबायदि 10 लाइनावनो ओरैबायदि लिरदों। बे 10 लाइनानो बै मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनो फिननाय होनाय बायदि ओरैबायदि लिरदों आरो बिथाङा। गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय, जिब्लाथारनि अन्थाइया। आरो बिथाङा थैनायनि सिगां जोबथा बेनि सुजुनाय खन्थाइ, बे गोसोआव लाबानो जाबाय। सुंद' सल' दं। सुंद' सल' बबि, दग्रि, गोसो थोनाय। बेयाव मोनथाम दं दै, बबि, दग्रि, सुंद' गोसो थोनाय। बबिया रायलायनो रोङैमोन, दग्रिखौ आं गोसोआव गैला, आंबो फराय मोन्दोंमोन, जिनिसखौ आं बावबाय। दङ आंनावहाय, फरायफिनबानो जागोन। टाइम गैयिनि थाखाय आं फराय मोनाखै। नै बबिया सासे बबि आरो रायलायनो रोङै, बे सुंद' सल'मोन। आरो खुगाथाय सल' जोङो मोनो होनब्ला माने खुगा सोलिबोनाय सल', सान्दो बावदियानि सल'मोन, जायखौहाय जोङो सान्दो बावदियानि बै सेरजा दामलायनाय जों बेखौ खोनानो मोनो आरोमा, बेयो खुगा सल'मोन। आरो मेथाइ दंमोन बिथांनि, गोदान मिजिंनि सिमां दोंसे मेथाइ दंमोन। बेफोरनो बिथांनि बिराद गोसोआव लाथावना, जोंनि इम्परटेन्टआ बेनो आरो। गोसोआव लाबानो जाबाय बिथांखौहाय। बिथांनि गिबि गोसोआव लानांगौ जाबाय माने बर' अनसाय आफादनि गाहाय नेहाथारिया सोरमोनब्ला जोंहा नैबेमोन। गोसोआव लाबानो जाबाय। बिथांनि गोसोआव लानांगौआ आं थैयाया खन्थाइ बिजाब, खन्थाइ बिथांनि गिबिसिन ओंखारनाय अखाफोर लाइसियावहाय। आरो बिथांनि खन्थाइ बिजाबा जाबाय, गासै बिजाबा जाबाय आं थैया। गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर। दा जोबोद अखा हागासिनो दं, अखा दामब्रा, नङा होमबा? आरो नैबेफोरखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोनहा। बेखौहाय नायनानै स्क्रिनशट खालामनानै ला, भेरि इम्परटेन्ट। गोसोआव ला दै। अब्ला जोंहा कमल कुमार ब्रह्म सारनि थांनाय, नङा होमबा? आंखालाव दा जोंहा दं कमल कुमार ब्रह्म। बर' थुनलाइ सोरजिनायावहाय, बर' थुनलाइ बा बर'फोरखौहाय लेखा फोरोंनाय फारसे बुंनो थाङोब्ला जोंहा कमल कुमार ब्रह्मनि मोनसे आखुआनो आलादा, मोनसे केरेक्टार, स्पेसियेल केरेक्टार होननानै जों बुंनो हागोन आरो। गोसोआव लाबानो जाबाय। बिनि जोनोमा मामोन? 1929 मायथाइयाव जादोंमोन, दाउलिगुरि गामियावहाय। दाउलिगुरि, थामहिनबा जोंहा
पद्मश्री मदाराम ब्रह्मनि फिसाज्लामोन बियो जोंना कमल कुमार ब्रह्म सारा गोसोआव लाबानो जाबाय बियो मावनाय हाबा क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि प्रिन्सिपाल बिथाङा गावनि जिउआवहाय साख्रियारि जिउ हिसाबै बिथाङा बेसिक ट्रेनिं सेन्टारनि प्रिन्सिपाल जानानै बेयावनो आजिरा लादोंमोन जाहैदों गोसोआव लाबानो जाबाय बिनि सिगां बिथाङा मामोननो क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिबो सासे लेक्सारार जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बेनि उनावहाय क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि प्रिन्सिपाल जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो बिथाङा 1963 मायथाइयावहाय एम ए खौ पास जादोंमोन एसामिस आयदायावहाय एम ए खौ पास जादोंमोन आरो जेब्ला 1963 मायथाइयाव जोंना 1963 मायथाइनि 18 मेयाव जेब्ला बर' रावखौ गुदि फरायसालियाव थिसनो अब्ला बिथाङा मैखोम बाहागो लादोंमोन आरो बर' टेक्सटबुक प्रडाक्शन कमिटि दानानै गाहाय नेहाथारि बिबान रुजुनदोंमोन ओरैबायदि जाबाय जेब्ला जोंनि बर' रावखौहाय माने ओरैबायदि मोनसे कुइसन फैनांगौ बर' राव गुदि फरायसालियाव माब्ला थिसनजादोंमोन होनना फैनांगौ अब्ला जों गोसोआव लाबानो जाबाय 1963 मायथाइनि 18 मेयाव गोसोआव लाबानो जाबाय दै आरो बे जेब्ला थिसनदों बिथांमोनहा मोनसे बर' टेक्सटबुक प्रडाक्शन कमिटि दादोंमोन बर' टेक्सटबुक प्रडाक्शन कमिटिनि बिथाङा सासे नेहाथारिमोन जादों गाहाय नेहाथारिमोन थामहिनबा सेक्रेटारिमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो बे सेक्रेटारि हिसाबै बिथाङा बर'नि मा मा बिजाब नांगौ बिथाङानो ओरैबायदि दायित्व लादोंमोन जाहैदों माने जोंनाथ' गिबियाव एसामिस नङा होमबा एसामिस बा बांलासो फरायोमोन बे हिसाबै जों बर' फरायथारनांगौ हिसाबै बर' बिजाबथ' गैया बिथांमोना सान हर जिरायनाय गैयाजासे गोबां खामानि मावदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बे जिनिसखौ दै भेरि भेरि इम्परटेन्ट नैबा नायनोसै बर'नि गिबिसिन सावथुन दायना 1983नि सल'खौ बिथाङानो लिरदोंमोन दा बर'नि गिबिसिन सावथुना मा गोसोआव लाबानो जाबाय सोरबा सोरबा बुंनो हागौ आलायारन नङा होमबा आलायारना गिबि फिसार फिल्म दै बे बर'नि गिबि सावथुन माने डकुमेन्टारि होनना बुङो बेखौहाय बेयो दायनामोन गोसोआव लाबानो जाबाय बेखौ आरो 1983 मायथाइयाव दिहुनदोंमोन आरो बेखौहाय सोर लिरदोंमन बा सुजुदोंमोन कमल कुमार ब्रह्मआनो सुजुदोंमोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दै आलायारन नङा गोसोआव लाबानो आलायारन जाबाय बर'नि गिबिसिन फिसार्स फिल्म नङा होमबा थुनलाइयाव बिथांनि बिहोमाया आलादाथार नङा होमबा बिथाङा स्पेसियेलि फावथायाव ओरैबायदि मैखोम बाहा लादोंमोन गोदान फैसालि 1970 बेबो फावथायमोन मिमांनि सिमां बेबो फावथाय हरबायदि खोमसि बेबो फावथाय 1993 मायथाइयाव राजा इरागदाव गिबि खन्थाइ बिजाब दुलालि बिथांनि गिबिसिन खन्थाइ बिजाब गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दुलालिमोन गोसोआव लाबाय आरो बियो 1952 मायथाइयाव ओंखारदोंमोन गिबिसिन खन्थाइ बिजाब बिथांनि गोसोआव लाबानो जाबाय आरो नैबेसोर जाबाय बिथांनि फावथायफोर गोसोआव लाबानो जाबाय दै आरो नेक्स्टआव नायनि नैबाव दङ नै गोरोन्थिनि उनाव गोसोनि जायख्लं मान्दारनि मोदै थांनायनि लामा फावथायफोर बेफोर गासिबो फावथाय गोजा बेबो जेरै दहाय मिमांनि सिमां मोनो नङा होमबा हरबायदि खोमसि दा बिसोरबो गोरोन्थिनि उनाव गोसोनि जायख्लं मान्दारनि मोदै थांनायनि लामा बिसोरबो मोनफा मोनफा फावथाय बिजाबमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो बिथांनि नैबे मोनसे गोनां रावखान्थिया भेरि भेरि इम्परटेन्ट गोसोआव लाबाय गोनां रावखान्थि बिजाबखौ सोर सुजामोनब्ला जोंहा गोसोआव लाबानो जाबाय कमल कुमार ब्रह्मआनो लिरदोंमोन आरो बेखौहाय 1972 मायथाइयाव बिथाङा सुजुनानै दिहुनदोंमोन गोसोआव लाबानो जाबाय बेखौ दाना नै बान्था मा बान्था मोन्दोंमोन आसाम सरकारनिफ्राय 1990नि 15 आगस्टनिफ्राय थुनलाइयारि बान्था मोन्दोंमोन थुनलाइयारि पेन्सन मोन्दोंमोन गोसोआव लाबानो जाबाय थुनलाइयारि पेन्सन मोनदों बे थुनलाइयारि पेन्सन बे थुनलाइयारि पेन्सन बान्थाखौ मोन्दोंमोन बिथाङा ओमफ्राय 1997 मायथाइयाव हरबायदि खोमसि थुनफावथायनि थाखाय बिथाङा रांसार थुनलाइ बान्थाखौ मोन्दोंमोन 1997 मायथाइयाव हरबायदि खोमसि फावथायनि थाखाय बिथाङा रांसार बान्थाखौ मोन्दोंमोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो 2006 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय आरो बिथांखौ जों मा होनना मिथियो जे मा होनदों स्पेसियेलि फावथायावहाय बिथाङा पुरा स्पेसियेलमोन आरोमा खन्थाइ रायथाइ मोनफा मोननै लिरलांदोंमोन बिथाङा नाथाय बिथाङा थुनफावथायाव पुरा स्पेसियेलमोन आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि जादोंमोन गोसोआव लाबानो 1990 आरो 93 मायथाइयाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिबो जादोंमोन गोसोआव लाबानो जाबाय दै गोसोआव लाबानो जाबाय 1990 आरो 93 मायथाइयाव बिथाङा बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि जादोंमोन गोसोआव ला दे बिथांमोननिनो समर ब्रह्म चौधुरी कमल कुमार ब्रह्म आरो प्रसेनजित ब्रह्म सारमोननिनो मोननैसो सोंथि फैथाव जिहेतु आसाम टेटआव फैथावना आंखौ लानानै फैदों आं बेखौ अब्ला नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामना होनि बर' टेक्सटबुक प्रडाक्शन कमिटिनि गाहाय नेहाथारिया सोरमोन जाहैदों अब्ला जों दासो मोनबोखादों नङा होमबा कमल कुमार ब्रह्म गोसोआव लाबानो जाबाय दै रादाब खन्थाइ बिजाबा ओंखारदोंमोन जोंनाथ' रादाबा मोननैमोन नङा होमबा मोनसेया जाबाय खन्थाइ आरो मोनसेया जाबाय निउस पेपार नङा होमबा खौरां बिलाइ अब्ला बेयाव खन्थाइ बिजाब होननाय लोगो लोगो 1952 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर
रादाब खन्थाइ बिजाबाव दंमोन था खन्थाइ थामहिनबा रादाब खन्थाइ बिजाबाव बेसेबां खन्थाइ दंमोनलाय दहायसो रायलायबोदों नङा होमबा 15 11 124 101 अब्ला जेबो गोनो गोथोया लोगोफोर रादाब खन्थाइ बिजाबाव दंमोन 11था खन्थाइफोर गोसोआव लाबानो जाबाय दे 4 नम्बर प्रसेनजित ब्रह्मनि जोबथा खन्थाइया थामहिनबा प्रसेनजित ब्रह्म सारनि जोबथा खन्थाइया मामोननो गोसोआव लाबानो जाबाय आं थैया बारहुंखा जिब्लाथारनि अन्थाइ बिमा आइ अब्ला बेनि फिननाया जागोन नैबे जिब्लाथारनि अन्थाइ जाय 10थाल' खन्थाइ सिरि दंमोन गोसोआव लाबाय 5 नम्बरा राजा इरागदाव फावथाया ब्लेंनो मा होनदों जारिमिनारि समाजारि रमान्टिक माहारियारि अब्ला नैबे राजा इरागदावा जाबाय बर'नि जोबथा राजा इरागदावनि सोमोन्दै लिरदों थामहिनबा बर' राजाया माबोरै जोबस्रांलांदों बेनि सोमोन्दै लिरनाय दङ मोजां ओरैबायदि खोमोन गसंख्रांलायनाय नोंथांमोना मोनोब्ला माब्लाबा फराय आंनावबो दंमोन बिजाबा बहाबा नागिरना मोनाखिसै आङो बेयो जाबाय जारिमिनारि गांसे फावथाइमोन गोसोआव लाबानो जाबाय दै जारिमिनारि गांसे फावथाइमोन राजा इरागदावा गोदान फैसालि फावथाया नुजादोंमोन थामहिनबा गोदान फैसालिया माब्ला नुजादोंमोन नङा होमबा 1972 82 45 46 जोंहा जेबो गोनो गोथोया लोगोफोर दहायनो जों मोनबोखादों होमबा 1972 मायथाइयाव गोदान फैसालि फावथाया कमल कुमार ब्रह्म सारनि आखायाव नुजादोंमोन नङा होमबा समर ब्रह्म चौधुरिनि गुबुन मोनसे मुङा मामोननो फौजि अस्ताद सम जोहोलाव जेबो गोनो गोथोया लोगोफोर नैबे समआ समर ब्रह्म चौधुरिनि गुबुन मोनसे मुं जोहोलावालाय सोरनि मुं नङा होमबा बेयो जाबाय नीलेश्वर ब्रह्मनि आरो नैबे अस्तादआ सोरनि बे कामिनी कुमार नार्जारिनि गोसोआव लाबानो जाबाय आरो फौजिया जाबाय प्रसेनजित ब्रह्म सारनि गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय दे अब्ला बेनि फिननाया आं दा होफ्लांबाय बे नङा दे लोगोफोर नैबे समआसो गोसोआव लाबानो जाबाय समर ब्रह्म चौधुरिनि खन्थाइनि गाहाय आखुवा दहायनो जों रायलायखादों समर ब्रह्म चौधुरिया सोरखौ लानानै बांसिन सोरनि मुंखौ लानानै बांसिन खन्थाइ सुजुयोमोन होनदों बेखौ सनास्रि गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर गावनि अनजालि नङा रुफास्रि नङा उदांस्रि नङा बे जाबाय सनास्रि गोसोआव लाबानो जाबाय 9 नम्बराव बर' रावखौ गुदि फरायसालियाव थिसनदोंमोन थामहिनबा गुदि फरायसालियाव बर' रावखौ माब्ला थिसनामोनबा जोंहा 1963 बेखौ गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर दहायसो मोनबोखादों नङा होमबा गाहायनि बबे कमल कुमार ब्रह्मनि लिरनाय फावथाइ नङामोन कमल कुमारल' जाबाय लिरनाय फावथाइ नङा गोरोन्थिनि उनाव थांनायनि लामा मान्दारनि मोदै बिमा फिसा अब्ला जों मोनबोखादों नैबे मोनथामबो कमल कुमार ब्रह्म सारनि मोनफा फावथाइमोन नैबे बिमा फिसायाल' बेयो कमल कुमार ब्रह्म सारनि फावथाइ नङामोन गोसोआव लाबानो जायो लोगोफोर भेरि इम्पर्टेन्ट 10 नम्बर दं आं थैया खन्थाइयाव गासै सिरि दं गासै खन्थाइ सिरि दंदों 101 124 10 68 अब्ला जों दहायसो मोनबोदों नङा होमबा लोगोफोर बर'नि प्रसेनजित ब्रह्मनि गिबिसिन खन्थाइ आं थैया नङा होमबा अखाबालायसो नुजाना बियो 124था खन्थाइ सिरिफोर दंमोन गोसोआव लाबानो जाबाय दै 12 नम्बर दं बैराथि लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन बैराथि लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन जों दहायनो मोनखादों नङा समर ब्रह्म चौधुरिनिमोन नङा होमबा बेयो जाबाय 1960 1970 1975 आरो 1965 जों दहायसो मोनखादों लोगोफोर जेबो गोनो गोथो गैया बैराथिया ओंखारदोंमोन 1970 नाथाय लोगोफोर आं मोनसे बिजाबाव मोनदों 1971 नोंथांमोनहा बेनि सायाव कनफार्मबा खोन्थाहरबानो जाबाय आं एसे गोनो गोथो मोनबाय बबे मोनसेया थामहिनबा नैबाव दं नै बर'नि गोसोखांथाव बर' सुबुंफोर बिथांमोननियाव दङ आङो नैबाव मोनदों समर ब्रह्म चौधुरि नै बेवहाय मोनदों समर ब्रह्म चौधुरियावहाय बाव मोनदों आङो बैराथि लाइसिया ओंखारदोंमोन 1971 मायथाइयाव गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर बे अब्ला बबे मोनसे आङो गोनो गोथो मोनदों मोनसे बिजाबाव मोनदों आङो 1970 अब्ला बबे मोनसेया जाथावो आं बुंनो हायाखै गोसोआव लाबा लोगोफोर अब्ला नोंथांमोना बेनि सायाव कनफार्मबा खोन्थाहरबानो जाबाय 1971 आरो 70 आरो 72 गेजेरावहा बबे मोनसेया सैथोखौ खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिगौब्ला बैराथि लाइसिया माब्ला ओंखारदोंमोन होनब्ला 13 नम्बर बर'नि गिबिसिन सावथुना दहायनो ओंखारदों नङा होमबा बेवहाय जायखिया फिचार फिल्म बा माबा माबि होनाखै नङा होमबा बा डकुमेन्टारि होनाखै अब्ला हाग्रामायाव जिनाहारि आलायारन अरबायदि खोमसि दायना आं दहायनो होनखादों होमबा दायनाया बर'नि गिबिसिन सावथुन नङा होमबा फिचार फिल्मब्ला आलायारन नङा होमबा दाना नै 14 नाम्बाराव दं जों बावलांनाय सासे जोहोलाव रायथाइनि जोहोलावा जों बावनानै थांनाय सासे जोहोलाव बेनि रायथाइनि जोहोलावा सोरमोननो दैमालु सोमदोन सिखोना जोहोलाव जावलिया देवान अब्ला जों दहायसो मोनखादों मा सोमदोन गोसोआव लाबानो जाबाय लोगोफोर आरो नैबे 15 नाम्बाराव दं जिब्लाथारनि अन्थाइ खन्थाइखौ प्रसेनजित ब्रह्मआ सोरनो फिन होनो लिरदोंमोन दहायनो होनगोन नङा होमबा
जिब्लाथारनि अन्थाइ खन्थाइखौ प्रसेनजित ब्रह्मआ गाव थैनायनि सिगां खुनुरुखुम बिसिनायाव थानानै थोर बोथोर लिरदोंमोन माने थैहां बरफहां आरो बे खन्थाइ लिरनायनि सानबासोनि उनाव थैदोंमोन होननानै जों खोनानो मोन्दों आरो अब्ला बिथाङा सोरनो फिननाय होनो लिरदोंमोन बेखौ ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनो गोसोआव लाबानो जाबाय आङो माखासे बिजाबफोरबो कालेक्सन खालामदोंमोन नैबे प्रसेनजित ब्रह्मनि जिउ आरो सोरजिथाय बिथाङा गांबेसे खन्थाइ सुंद' सल'फोर लिरलांदों होनबा जोंहा जेबो गोनो गोथाया लोगो गासै 17था गोसोआव लाबानो मा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12था जायो 12था जाहैदों लोगोफोर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12था 12था जायो बिथांनि लिरनाय माखासे आर्टिकेलफ्रा खन्थाइया गासै मोनद' 1 2 3 4 5 6 गोदान मिजिंनि सिमां बे मेथाइखौ लानानै गासै मोनद' जायो खन्थाइया आरो मोननै रायथाइ मोनथामा सुंद' सल' आरो मोनसेया खुगा सल'मोन गोसोआव लाबानो जाबाय बिथांनि सोरजिफोरा अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर भिडिअआ मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरदो दा टाइमाबो बिराद सर्ट आरो अखा हानायनि थाखाय माबायदि साउन्डआ भलिउमा भइसआ माबायदि जाखो आं बेखौ बुंनो रोंला अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय